गिबियावनो खुलुमहरग्रोनाय थाबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि सन्जु बसुमतारी इउटुब चेनेलाव फिन खनसे बरायहरनाय थाबावबाय आरो लोगोसे बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आरो दायो माने गोदाव सोराव मोन्दों आरो मा खालामगोन मा मागोन आरो आं इउटुबावबो भिडिअ हगारनाय जाथाराखै मैया हगारदोंमोन हगारनाया होमबाबो माने आरो दिनैबो मा खालामगोन मागोन गोदाव सोराव मोन्दों आरो बेखायनो आं दायो जाखिनि हागौ मेकआप सोलोंनाय बा रोंगौथि आंनि रोंगौथि बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो सानदों। ओमफ्रायो आं दायो ब्राइडेल मेकआप खालामगोन आरो आंनाव जाखिनि बुस्थु दङ आं बे बुस्थुजोंनो माने मेकआपजोंनो खालामनो नाजागोन। नोंथांमोनहा नायलांजोबबानो जाबाय आरो जाय नोंथांमोनहा आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामनानै ला आरो हायोबा लोगोसे बयबो लाइक आरो कमेन्ट खालाम आरो शेयार खालामबानो जाबाय। आंनि बुंनांगौआ एसेनोसै दायो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय आरो नायनानै नोंथांमोनहा माबायदि नुदों माबायदि मोन्दों कमेन्ट खालामबानो जाबाय।